लोगोफोर आबाद मावना जानायाबो एसे मामुलि आरो खोथा नङा आरोना लोगोफोर नै सान्दुं गोसायाव बेफोरबायदि बेखायनोथ' बुंदो आरोना बिमा बिफाफोरा फरायनानै ला माबानानै ला होननानै होनदो आरोना लोगोफोर बेखायनो दा आरो फरायै मानसिफोराथ' आबाद मावना जाखानांसिगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय मा होनो आरो नै फोथार बारि बेफोरबायदि माइ रोगानाय बा माइ हानाय हाजिरा मावना जानाय एसेबां मामुलि नङा खनसे माने हुलाबारि माइ रोगाना फाफ्लियाव खनसे माइखौ होना नायबानो मिथियो आरोना माबायदिहाय खस्थ' आरो मावना जानाया बुंनांगोन आरो सान्दुं गोसायाव सायाव सान्दुं अखा दंबावो आरोना लोगोफोर सान्दुं अखा बायदि बायदि दंबावोसो आरोबाव बेनि सायाव नों बेसेबां हाजिरा मावनो ओंखायनो लोगोफोर माने फरायना लानाया मेन आरोना माबा मोनसे साख्रि मोनाबाबो माबा मोनसे बिजनेस टिजनेस मावना जानाया साबसिन आरोना लोगोफोर नै हाजिरा मावना जास्लायस्लाय